नोंथांमोननि जे काति फोरबो बे काति फोरबोखौ मानो फालिनाय जायो आरो बेनि थांखि आरो उद्देश्यआ मा? मानगोनां रादाब बुथुमगिरि नोंथांमोन, जों काति फोरबोखौ फालिनाया जोंनि बर' हारि बा बर'आ बाथौ धोरोम सिबियो। बे बाथौ धोरोमारि हिसाबै जों दिनै काति फोरबोखौ थामथि फोरबो हिसाबै जों फालिनाय जायो। बे फालिथाया जोंनि गुबै माने जोंनि माइनावखौ बरायनाय जायो। 1 काति खालि बे माइनाव फोरबोखौ जोङो 1 कातिखौनो बरायो। ओंखायनो जों बाथौ हारिफोरा बोसोरेबो जोङो बे 1 काति फोरबोखौ फालियो। आरो दिनै बे हाबाफारिखौ दुलाराय बाथौ धोरोमारि आफादफ्रा मोनफ्रोमबो थानसालियाव फालिनाय जायो नामा? गासैबो जोंनि बाथौ हारिफोरा गासैबो गामियारिफ्रा प्रतिथा गामिफ्रानो माने फालिनाय जायो। आरो बे जिथु हाबाफारिखौ मा आयदाजों फालिनाय जायो? जोंना दा आफा इसोरनि मुङै जोङो बिबार थालिर बायदिसिना गोदै गोथाव बेसाद मुवादो जोङो फालिनाय जायो। आरो दिनै जोङो नुनानै मोनो जे माइ दुब्लि बारि बारि आलारि बाथि लागायो, बायदि बायदि न' बां बाख्रि बेफोरबायदियाव बाथि लागायनाय नुयो। बेखौ मानो लागायनो गोनां जायो? बेखौ जोङो काति फोरबोनि मुङाव जेब्ला आसिन दान जोबनानै जोबखालि आसिन दाननि जोबथा सानखालि जोङो माइ दुब्लियाव जोङो बे माइफोरा मोजाङै ओंखारथों बा मोजां जाथों होननानै जोङो माने बे फोथाराव दुब्लियाव जोङो आलारि बाथिखौ फोजोंनाय जायो। गोजोननाय थाबाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम। जों दिनै बरदन्दि गामिया जोंनि 1 काति माइनाव फोरबोखौ लोगो लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेर जनाय दख'रा बियाबखौ जथायै बरदन्दि दिनै माइनाव फोरबोखौ जों खुंनो लादों। जों बेहायनो जोंनि धोरोम बिथिंनि मिन्थिनो थाखाय रायजो राजानिसिम जोंनिनो मिरु गौथुमनि आरो लोगोसे जिल्ला गौथुमनि बोसोनगिरि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लाबोनो हादों। आरो लोगोआवनो दिनै जोंनि बे 50 बोसोर जिथुनिखि बरदन्दि गामिनि फोरबो 1 काति माइनाव फोरबो बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो लानायैनो बर्थमान जों जालांगासिनो दं। जों फुंनि 7:30 रिंगायाव जोंनि हाब्लांखौ जों बेखेवो आरो फारिलाइ बायदियैनो जों नेमखान्थि बर'नि जिथुनिखि नेमखान्थि बेखौ लोगोसे लाफानानै जोंनि प्रग्रामाव जेरै दं ओरैहाय जों प्रग्रामखौ नोजोर बोनानै जोंनि माइनाव बुरनाय हाबाफारि 1 काति माइनाव फोरबोनि जिथुनिखि जोंनि फिरफिला बिरहोनाय मानगोनां गोथैसि बिथांमोनखौ बावनाय बेखौ जों फारियै जों लांगासिनो दं। आरो पर्यायक्रमै जों उननि जिथुनिखि हाबाफारि बेखौ जों मावलांनो होनानै जों आखायाव लादों। गोबाव सम नोंथांमोननि जे बे गामिया 50 बोसोर जाबाय, बे सम दिनैनि जिहेतु बे समसिमहालागै नोंथांमोना बे गामियाव थानानै माबायदि गोजोननाय मोननो हादों? जों बे गामियाव थानानै जों जोबोद दुखु खस्थ'नि गेजेराव जोंनि आइ आफामोना आबै आबौमोना गोबां खस्थ' दुखु सहायनायनि गेजेरजों जों बिथांमोना बे गामिखौ सोरजिबाय। दा बिथांमोननि जों गथ' हिसाबै जोंबो जेसेबांखिनि हागौ एसेबां नाजानायनि गेजेरजों जों दिनै गामिखौ एसेहैब्लाबो गेरेमसा महर होनो हादों होननानै जों सानना लादों। नोंथांमोननि जिहेतु गामिया थैनानै थांनाय बिथांमोननि जिहेतु दैदेननायाव बा बिथांमोननि नाजानायाव बिराद मोजाङै दा नोंथांमोना सोलिनानै दं। बिथांमोननि सायाव नोंथाङानि गामिनि जानानै मा बुंनो सानो? बिथांमोनखौ जोङो जोंनि गामिनि जानानै रोजा रोजा जों साबायखर बावदों। आरो दिनै बिथांमोनखौ जोङो मैयानि दिनाव जों बिथांमोनखौ मैया मोनसे फरायसालिनि जिथुनिखि गल्डेन जुबलि जादोंमोन बेहाय जों बिथांमोननो मान बावदों। आरो दिनैबो किसुमान बे गामिनिनो बै दा जिथुनिखि दागिबि बिथांमोना रुंसारि जालांबाय, जालाङि बिथांमोनबो दंबावो। बिथांमोनखौ जों दिनै बे रायजो राजानि गेजेरजोंनो जों बिथांमोननो गांसे आर'नाइजों मान बावनायनि मोनसे बेयाव फारिलाइयाव जों थिसनना लादों। दिनै मेडेल जुनाय आन्सलिक जिहेतु बाथौ गौथुमनि दैदेननायाव मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लादों। दिनै बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा धोरोमारि गौथुमफोरखौ मा बुंनो सानो? गिबियाव 1 कातिनि गाहाम हामलायनायखौ बयबो नायगिरिबि नोंथांमोननिसिम जासिग्रोबाय। जोङो बर'फोरा जोनोम जानायनिफ्राय मिथिंगाजों सोमोन्दो थानानै
जोङो जिउ खुंबोदों आरो दिनै नैबे जोंनि मोनसे फोरबो जाय फोरबोआव जोङो मिथिंगानिफ्राय मोननाय गिफ्ट जायखौ जों नेचारेल गिफ्ट होनगोन बे गिफ्टखौ जोङो दिनै आजावो आरो बे आजावनायाव जोङो से खाथि बा खाथि दाननि 1 अक्ट'खौ जोङो बेनिखायनो आजावनाय सान बा जायखौ जोङो माइनाव सान हिसाबै जों फालियो माइनावजों जों बेखौनो बुजायनो नागिरदों जे जोङो जोंनि थांनानै थानायफोराव जायफोर बेसादफोरखौ जोंनो सानफ्रोमबो जिउआव नांगौ बै जिउखौ माने जिउआव गोनां जानाय बेसादफोरखौ मिथिंगानिफ्राय मोननाय बे मिथिंगाया जोंनो होनायखौनो जों बेखौनो माइनाव होननानै बुङो आरो बेबायदिनो माइनावखौ लानानैनो जों दिनैनि फोरमायथिनाय फोरमायो आरो स्पेसियेलि जोङो दिनै बाथौ धोरोमारि सुबुंफोरा बे हाबाफारिखौ जोबोद गावनि हारिनि मोनसे फोरबो हिसाबै जों लाबोयो दा बेवहाय जोंनि दिनै नैबे गेजेर जनाय दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बरदन्दि नैबे बाथौ थानसालियाव बे हाबाफारिखौ मावफुंबाय थानाय जादों आरो बे हाबाफारियाव दिनै बाथौ गौथुमा बाथौ धोरोमनि गुन गियान गासैखौबो फोरमायनायनि सावरायमेलबो खुंनाय जादों आरो बेवहाय माखासे बोसोनगिरिफोर बिथांमोनखौ लिंहरनानै बिथांमोना बोसोन होनानै थांबाय आरो आं आसा खालामदों जोंनि बाथौ गौथुमा जे जोंनि बर' हारि माहारिखौ संरैखा होनायजों लोगोसे बेखौ मोनसे आब्रुथि हारि हिसाबै दानायाव जाहाथे मदद खालामो आं बेखौनो खावलायदों मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जोंनि बाथौ गौथुमफोराव जोंहा लाइमोन आफादनि उइंस आफाद दङमोनब्लाबो नाथाय जोंनि लाइमोनफोरनि बाहागो लानाया एसे बाङाय जायो आं लाथिख' बुङाखै नाथाय बैसोगोराफोरनि रुजुनायाव बाङाय जायो बेनिखायनो आङो खावलायदों जिहेतु बाथौ गौथुमनि लाइमोन उइंसखौ जेनेबा लाइमोन आफाद जायफ्रा यं उइंस थाबाय बिथांमोनखौबो आं खावलायदों जे जाहाथे बेखौ लाइमोनफोरनि गेजेरावबो फोसावनानै लाइमोनफोरखौ बिनि फारसे गुन गियानखौ जाहाथे फोरोंनो हायो आं बेखिनिखौ दिनैनि नैबे गोथार साननि गेजेरजों बिथांमोननिसिम खावलायनाय जाबाय मिडिलजुनाय आन्सलिक बाथौ धोरोमारि आफादा दिनै बरदन्दि नैबे बाथौ थानसालियाव मोनसे कार्तिक फोरबो फालिदों बेयाव मा मा थांखिखौ लानानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों गिबियावनो जोंनि बे बर' रादाब मुंखौ आं बुंजोबनो हायाब्लाबो खेबसेयैनो बुंबाय बर' रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावबाय दिनै जोङो जोंनि गेजेर जनाय आन्सलिक बाथौ महासभानि बेन्दोङाव थानाय बरदन्दि गामिया देग्लाय सनाथि मायथाइ खुंदों बेजों जथायै जोंनि गेजेर जनाय बियाबाबो खुंफादों बेवहाय जों बोसोनखान्थि हिसाबै जोंनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला बाथौ महासभानि ललित चन्द्र बर' बिथांखौ जों खान्थि बोसोनगिरि महरै लाबोदोंमोन बिथाङा बिथांनि खान्थि बोसोनखौ होखांबाय आरो लोगोसे जोंहा दा नैथि खान्थि बोसोन दङ माइनावफोरनि बेखौबो बेयो जाहैबाय जोंनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला बाथौ महासभानिनो माइनाव आफादनि बिथाङा लेङाइ आफादगिरि मुस्रिमा फुलेश्वरी दैमारि बिथाङाबो बिथांनि बोसोनखान्थि आयदानि सायाव बिबुंथि लायगासिनो आरो बेजों लोगोसे जोंहा गिबियावनो दंमोन जोंहा थांफ्लि ब्लां बेखेवनाय बेखौ जों गिबियावनो मावग्रोनाय जाबाय लोगोसे जोंनि बे से खाथि फोरबोआव से खाथि माइनाव फोरबोआव जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दं लोगोसे आरो गोथैसि बावनाय जाय बिथांमोना जोंनि बाथौ धोरोमनि नांथाब नाजानानै बिथांमोना रुंसारि जालांदोंमोन बिथांमोनखौबो जों जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव थानो हायो बेखौ बिथांमोननिसिमबो जों आरज गाबबाय लोगोसेबाव जोंनि गेजेर जनाय आन्सलिकनि बेन्दोङाव थानाय गं 50 गामिखौ जों हांख्रायनानै जोंनि बे दिनैनि बे से खाथि फोरबो माइनाव फोरबोजों लोगोसे बरदन्दि गामिया जथाय सनाथि मायथाइ खुंनायखौबो जों जयैनो माने दिनै खुंफानाय जाबाय आरोखि बे हाबाफारियाव जोङो नुनानै मोनदों जे बोराय बुरैखौल' नुनानै मोनदों लाइमोनखौ नुनानै मोनाखै दिनै मा बुंनो सानो बेवहाय जों लाइमोन बिथांमोनखौबो लाइमोनखौबो खावलायदोंमोन बिथांमोना माखासेया फैनो हादों माखासेया फैनो हायाखै अब्लाबो जोंनि दैदेनगिरि माइनाव लाइमोन बिथांमोना फैदों लोगोसे माइनावआव फैदों दिनैनि दिनाव नों मा बुंनो सानो दे लाइमोनफोरा बाहागो लायाखै बाहागो लानांगौना लानाङा बेबायदि हाबाफारियाव दिनै बे फोरबोफोराव आं से खाथि फोरबोखौल' बुङाखै जोंनि बाथौ धोरोमाव मोनबा फोरबो दङ बे मोनबा फोरबोआव जोंनि लाइमोनफोरा गासैबो
आयदायावनो फोरबोआवनो बाहागो लानांगौ आरोखि दा बे बाहागो लानायनि थाखाय जों बेयावबो जों बेखौ जों सांग्रां खालामनो थाखाय जों सावरायगासिनो दं नाथाय सांग्रां खालामनो हायाखै बेखौ जों थाबैनो सांग्रां खालामनायनि माबाखौ जों बेखौ जों बे थांखिखौ जों ओरैबायदि लानाय जादों जाहाथे जों बिथांमोनखौ मोनसे गामिनिफ्राय जों साबाय माइनाव लाइमोनफोर लिंहरनायनि जों मोनसे थांखि लादों साबाय लिंहरनानै जों बेखौ जोंनि गेजेर जनायनि जिथुनिखि आन्चलिक बाथौ थानसालि दं बेयाव जों मोनसे गोख्रों आयदाजों सावरायनानै जों मोनसे माबायाव लाबोनो थाखाय बेखौ जों थांखि लादों आरोखि दिनै जिहेतु काति फोरबो से काति बे फोरबोखौ लाफानानै दिनै मिडिल जुनाय आन्चलिका बाथौ गौथुमारि आफादा दिनै मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बे काति फोरबोखौ मानो फालिनांगौ जायो बेनि सायाव बुंनो थाखाय एसे खावलायनाय जाबाय रादाब बुथुमगिरिफोरनि थाखाय साबायखर थाबाय जोंहा दिनै माइनाव खेराइ फोरबोनि नैबे बरदन्दि गामियाव खुंनो लादों बे फोरबोखौ जोङो मिथिनाय बादिबा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर'फोरा माइनावखौ माबोरैहाय जोङो फालिनांगौमोन बा मान होनांगौमोन बे फोरबोफोरनि गेजेरजों जोंनि गोदो गोदायनि बर'फोरा खुंनो लाबोदों जेरै खायसेया खेराइ गिदिर फाथिनानै खायसेया गामिफोरा हयथ' थाखा फैसानि आंखालाव ओरैनो फिसा हिसाबै खुंनानै सम खाथायलांबाय आरो बिथांमोना हयथ' बोलि होनायनि गेजेरजों खुंलांदोंमोन नाथाय नैबे जोङो बाथौ महासभाया 1992 मायथाइनिफ्राय जोनोम जानानै बे फोरबोआव बोलि प्रथाफोरखौ उथायनानै दा बिबारजों बावनायखौ लादों मानो होनब्ला जोंहा बे जोङो बोसोरनि थाखाय माइ गायो माइ हक गय हक अन्यान्य फिथाइ सामथाइ गायनानै जोङो बे दिनैनि समाव बे गायबोनाय जोङो आलो गोजोनै गायबोनाय माइ आबाद बा फिथाइ सामथाइ अन्य आबादखौ गायनानै जाहाथे इसोरा बिमा माइनावा मोजाङै मोजां फिथाइ सामथाइखौ एम्फौ जायालासे सान्दुङा खामालासे दैया बुथारालासे बारा बुथारालासे मोजाङै जाथों होननानै नैबे बिमा माइनावखौ दिनैनि सानाव जोङो हान्थु खेरायनानै बोर बिदों मोजाङै मोजां जोंनो जानानै जोंनि न'खराव बाख्रियाव माहेन्दो मायाव ओंखारनानै जोंखौ जाहोयै लोंहोयै संसार जानो हानाय जिउ खुंनो गोहो होथों होननानै जोङो बे बाथौसालियाव फुजा होनाय जायो एबा फोरबो खुंदों दा दिनै बेनि गेजेरजों नोंथाङा मा बुंनो सानो जे दिनै बोसोनगिरि हिसाबै दिनै बिथांमोनखौ माबायदि दैदेनलांनो थाखाय बोसोन होयो नोंथाङा दा दिनै जोंहा बरदन्दि गामिया सनाथि मायथाइ फालिदों बे मायथाइ फालिनाया जेनेबा 50 बोसोरनि बारबायबो होनना बुंदों जाय हक बिथांमोना माइनाव खुलुमनानै जोंनि बर' बाथौआरिनि गेजेराव मोनसे नेमखान्थि आसारखौ दिदोमै लाखिलांनो गोजोरै लाखिलांनो सोलिनो नाजादों आङो सान्दों बिथांमोना जे सनाथि मायथाइ फालिनायनि गेजेरजों दिनै बे माइनाव खेराइ फोरबोखौ खुंनो लादों बेसेबा गाजा गोमजा गाब गोनां फोरबोजों देलाय मालाय गासै गोबां मानसिनि गेजेरजों हयथ' बिथांमोना बे खुंनायनि गेजेरजों इयुननि फिसा फिसौफोरखौ सोलोंनो लादो आरो हयथ' बिथांमोना बिदिनो दानि उजिबोनाय गथ'फोरा गियान मोननानै माइनाव फोरबोआ मा बोरैहाय खुंनांगौ बेफोरखौ बिथांमोना मिथिसिगोन ओंखायनो बिथांमोना नैबे फोरबोखौ बरदन्दि गामिया सनाथि मायथाइ फालिनानै खुंनो होदों लादों